समायना जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि सानफ्रोमबोनि जानायखौ नोंनि पापफोरखौ निमाहा हो जेरै जोंबो जोंनि आफा खालामग्राफोरखौ निमाहा होयो बेखायनो हामैनिफ्राय जोंखौ बोखां आमेन आरफोरनि खुलुमनाय खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय खुलुमनायजों लोगोसे दं हिन्जावफोरनि गेजेराव नों बांनाय जागोन आरो बांनाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिथाइ जिसु बिफा आरो बिसार गोथार जिउआ बांनाय जाथों बिफा आरो बिसार गोथार जिउआ बांनाय जाथों बिफा आरो बिसार गोथार जिउआ बांनाय जाथों सानफ्रोमबो बांनाय जाथों फुंनि बिनाय अ आंनि इसोर आं नोंखौ खुलुमो आरो गासै मैखुनजों आं नोंखौ मोजाङै अनो आं नोंखौ हामबाय होयो मानोना आंखौ दाबाय गावनि गिर्जायाव लाबोबाय आरो आंखौ लाखिबाय दिनैनि गासै हाबाफोरखौ आं नोंनो गथायो बे गासै नोंनि गोथार गोसो आरो गेदेरसिन समायनाय बादि जाथों पाप आरो गासै हाबानिफ्राय आंखौ बोखार नोंनि अननाया आंजों आरो जायखौ आं मोजां मोनो बिसोरजोंबो थाथों आमेन फोरबोनि दिनैहाय सेन्ट जसेफ नास्राइबिल कैथलिक चार्चआव जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनो थाखाय प्रभु जिसुनि लामा हान्थिनायजों हान्थिलांनो थाखाय दिनै जों बाव आरज गाबनो फैदों जोंनि बड'लेण्डआव सफैखानाय सान्थिया अराय गोसोर जाथों सारा मुलुगावनो साफ्रोमबो सुबुङा आलो गोजोनै जिउ खांनो हाथों जोङो बर'फ्रा बयबो जाहाथे ग्रें ग्रें जय जय मय मय दावराव दावसि गैयाबालायनो रायजो जालांनो हाथों होननानै दिनै जों बे नास्राइबिल सेन्ट जसेफ कैथलिक चार्चआव दिनै जोङो आरज गाबफैदों रायजो राजाफोरजों ज' जानानै जों आरज गाबफैदों आरज गाबखांनानै दिनै मोनसे मोजां हाबाफारि जे बे नास्राइबिल सेन्ट जसेफ कैथलिक चार्चनि दिनैहाय गोदान बिल्डिंनि मोनसे खुन्थिया बेयाव गायसननाय जादों आरो बेयाव गोजोननाय होनांगोन जे जोङो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै बे नास्राइबिल सेन्ट जसेफ चार्चआव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां बे चार्चनि जौगाथायनि थाखाय बे नास्राइबिल सेन्ट जसेफ चार्चनि गोदान न'खौ लुफुंनो थाखाय आलारि सोरांनि स्किमनि आन्दाराव 2 लाख रां जे बेयाव फोसावदों आरो बेनि चेकखौ थाबैनो बे चार्चनि कमिटिनो गथायनाय जागोन दिनै रायजो राजाफ्रा बयबो ज' जानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सुख सान्थिनि थाखाय आरो मुलुग सान्थिनि थाखाय जों बेयाव आरज गाब